दुलाराय बर' हारिमु आफादा सानथामनि हाबाफारि लानानै बे सान्तिपुराव बोसोरारि जथुम्मा बिथांमोना खुंदों आरो दिनै जोबथा हाबाफारि हारिमु बिथिंजों बर' हारिया गोथां हारि हिसाबै थांना थानो थाखाय जोङो साहस आरो थुलुंगा आरो कालचारेल आइडेन्टिटि लिंगुइस्टिक आइडेन्टिटि बर' राव आरो बर' हारिमु बेयो मोनसे जोंनि गोथां जारिमिननि मोनसे बाहागो आरो दिनैनि बे थासारियाव जोंनि आबै आबौ आजै आजौआ जिफोरो ट्रेडिसनेल आरो जिफोर जोंनि फक सं फक डान्स फक टेल्स बेखौ थांनानै लाखिबाय आरो बेखौनो जोङो हारिनि सम्पद आरो मोनसे रिसर्स हिसाबै दिनैनि गोदान जोलैया बेखौ लानानै हाबा मावनो थाखाय साहस आरो थुलुंगानाय मोनदों। दुलाराय बर' हारिमु आफादा जोंब्ला आन्दलननि समाव हारिमुनि गेजेरजों जावरिखांनाय हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनायजों लोगोसे जोंनि थाखानाय जिखिनि गुबै हारिमुनि बिथिंफोर दङ बेखौ रैखाथि होनायजों लोगोसे बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनायनि खामानिखौ हारिमु आफादा एबसुनि सोमावसारनाय आन्दलननि टाइमाव खामानि मावदों आरो दिनै मावगासिनो दङ। दा बेखायनो बर'नि गासै बिथिंखौ मोसानाय दामनाय देनाय जोंनि जिफोरो माने दङ बेफोरखौ लानानै हारिमु आफादा दिनै थांनाय 30 बोसोर खामानि मावनायनि उनाव मोनसे रोखा महर गथा महर होनो हाबाय। बागुरुम्बाया दिनै मोनसे मेथाइजों मोनसे मोसानायजों आरो मोनसे आर्टजोंनो गथा महर मोनबाय। बिदिनो बारदै सिख्लानि बाथ्रा गुबुन गुबुन दा बेखायनो आं सानो जे दिनै गोदान मोनसे ट्रेन्ड फैदों दिनै आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सनि जि जुग आरो दिनै 5G बेयाव गोबां मडार्निटि आरो मडार्न माखासे ट्रेन्डफोर फैदों। दा गोदानखौ जोङो बजबनांगोन खिन्थु गोजामखौ गारनानै मालाबाबो गोदाननि माने आबुं महरा मालाबाबो सम्भब नङा। बेखायनो जोंनि गोजाम जोंनि गुबै जिखिनि गासै हारिमुनि बिथिंफोर दङ कालचारनि जिखिनि बिथिंफोर दङ बेखौ जोङो रैखा खालामनांगोन आरो गोदान जोलैया गोजामखौ जारिमिनखौ मिथिनांगोन आरो जारिमिनखौ मिथिनानै गोदानखौ जोङो संदाननांगोन। दा बेखायनो गोदान आरो गोजामनि जि मोनसे ट्रेन्ड बे मेथाइयावनो जा मोसानायावनो जा दामनाय देनायावनो जा बेनि जि मोनसे कन्ट्राडिक्सन आरो कनफ्लिक्ट बेखौ फोसाबनो थाखाय हारिमु आफादा खामानि मावगासिनो मावलांगोन। खालि जोङो पपुलारिटिनि थाखाय बा पाब्लिसिटि मोननो थाखाय बा मडार्निटिनि नामाव जोङो खालि रंजानाय लानो थाखाय जोङो बेबायदि बिथिंखौ नोजोर बोनाङा। खारन अस्ताद कामिनी कुमार नार्जारी नीलेश्वर ब्रह्म जोंनि गेजेराव सुलेखा बसुमतारी बायदियाव गोबां बेबायदि साधना आरो पण्डितफोर दङ जायफोरा हारिमुखौ लानानै कालचारखौ लानानै गोबां माखासे अभिज्ञता दङ साधना खालामदों बेखौनो सिबिदों बेखौनो फुजिदों आरो बेनि थाखायसो हारिमुवा दिनै बे महराव मोनदों। दा बे गेदेमा बिथांमोनखौ आं जेब्लाबो श्रद्धा होयो मान होयो आरो इयुन लामाखौ जोङो हान्थिनायाव जेब्लाबो जोङो मोनसे गोथों आरो गुबै लामाजों दावगालांनांगोन होननानै आं सानो। गोजाम जोंनि मोनसे गोनां हारिमु मालाबा गोदान साफ्रोमबो आर्टिस्टआ बा साफा साफा आर्टिस्टआ बेयो मेथाइनि बेलायावनो होन मेथाइ लिरनायनि बेलायावनो होन खन्नायनि बेलायावनो होन बा मोसानायनि जिखिनि बिथिंफोर दङ दिनै हारिमु आफादा वर्कशप खालामदों। हारिमु आफादा बबेया राइट बबेया रं बा बबेया जोंनि गुबै बेयाव गोबां ओनसोल लायै ओनसोल बेयाव डिफारेन्स दङ खिन्थु दिनै हारिमु आफादा बेखौ गथा खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बैसागुनि सिगां कालचारनि वर्कशप बैसागु मेथाइनि खन्नायनि बादायलायनायनि खाम दामनाय सिफुं दामनाय बायदिसिना बिथिंखौ लानानै जोंबो यां जेनेरेसननि गेजेराव बे प्रभाबखौ लाबोदों। आरो दिनै हारिमु आफाद एबसु बा गुबुन गुबुन लेभेलाव जायफोर हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा पण्डितफोर दङ बा गुरुफोर दङ बिथांमोननि थाखाय ओनसोल लायै ओनसोल
बे जि फारागथि दङमोन बे दिनै स्र' जाबाय दा बेखायनो आं सानो जे साफ्रोमबो जायफोर गोदान आर्टिस्ट मेथाइ खनगिरियानो जा देंखो मुसे 2-3नि गेजेरजों एबसुआ दिनै गोदान मेथाइ खनगिरि सृष्टि खालामदों आरो बसुमतारिया रिभलिउसनारि मेथाइ खनदोंमोन गोदान जोलैया जेब्लाबो नायनांगोन जे क्लासिकेला मा ट्रेडिसनेला मा मडार्ना मा आरो जोंनि फक सं फक डान्सआ मा आरो बेखौ हमथानानैसो जों गोदानखौ निर्माण खालामनांगोन गोदानखौ दानांगोन नोङो पपुलारिटि पाब्लिसिटि नोंनि माने भिउवार्सनि थाखाय जुदि नों मडार्नखौ माने अभार नों फिउजन खालामनानै फिउजनखौनो जुदि मोनसे जातिनि अस्तित्व जातिनि बेनो गुबै कालचार बे फिउजनानो मोनसे जातिनि जोंनो बिनि सिगांनिमोन बेबायदि दिन्थियोबा हारिनि गुबै महरा गोमागोन हारिमुनि गुबै महरा गोमागोन मेथाइनि गुबै महरा गोमागोन मोसानायनि गुबै महरा गोमागोन बेखायनो बर'फोरा 5,000 7,000 बोसोर सिगां जायफोर पण्डिता बुंदों रायजो जादोंमोन राजा दङमोन जोंहा राजउलाफाद दङमोन गावआनो रायजो दङमोन बेयाव दावहा देरहानायाव मा मोसादोंमोन मा मेथाइ खनदोंमोन बा दावहा नांनो थांनायनि सिगां आर'नाइ गाननानै फालि गानहोनानै मा मेथाइ खननानै बिदाय हरदोंमोन बा जोंनि रंजानाय बाजानायाव माबादि जोङो मेथाइ बा मोसानाय जोङो खालामोमोन बेफोरखौ सं दाननानै मोनसे आर्काइभ मोनसे हिस्ट्रि मोनसे लिटारेचार क्रिएसन खालामनायनि गोनांथि दङ आरो हारिमु आफादा गोबां मावगासिनो एकाडेमिकेलि जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनै मोनसे लेभेलाव